हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरो ओमफ्राय आङो नै बिजित होना फैलायबाय दा फुंनि 10ता 11तासो जाबाय आरो टाइमा 10ता 11ता जाद्रायाखै आरो 10ता बारबाय ओमफ्राय जोङो नोलोबारि दखानाव थांनो नागिरदों आरो नोलोबारियाव पार्लाराव ओमफ्राय बिजित लाहानाव बिजितखौ नेबाय आङो ओमफ्राय माबा फिथा जानोनो फिथा माइरं सोमना दोनदों आरो फिथा देनो थाखाय ओमफ्राय माइरंफोरखौ सुखांगासिनो इयो ओमफ्राय दा सानैजों ज' देनोसै आरो ओमफ्राय जानोसै जाखांनासो थांनोसै दहाय सोमनायसो ना फुङाव सोमब्रबनायसो ओमफ्राय नाय माइरंआबो गोजा गोजा मा माइरं इयो मानो गोजा इदि माइब्रा माइरंनो ओमफ्राय माइब्रायानो गोजा बायदि गोसोम गोसोम बायनो नालाय माइब्रा गोजा हाग्रा फिथाइयानो ए हाग्रा फिथाइ गोजा माइरंखौ जावनाय समाव मोजां बासियाखै बेखौ सुखाना दसे दोननानै ओमफ्राय देसिगोन आरो दा उवालाव नंगौ नामा गुदुं गुदुं जानोसै अखा बोथोरनि जोंहा देबाय नै नानिया माबाफोर बुंनो गोसो जादों नामा गोसो गैया ना गोदोनि बोरो उवाला माबाया गाबोना उवाला सोलिमोनबाय बिराद बुरजा फिथा बायदि सानैजों देलाय नामा मागोनि फिथा उवाला गोदानमोन ना गावबाय मासे बाथ्रादो दे देदो सिनायासो मिनिगासिनोहाय सिनाया फिथा जाग्राफोरा खाथियाव लाबोना मबाइलखौ ओंखारबाय मानसिया मावगोनलै इया देखाय फिथाफ्रा थारनै मागोनि फिथा माबानि फिथासो मागो नङा बैसागु नङा लांदां फुजा खाथिनि फिथा नामा देग्राफ्रा खर' खालायथारनोहाय मालाय बुरजा फिथा देदो नालाय जाग्राफोरखौ देखायदो जाग्राफोरा नै फिथा जानो नेदों आयौ फिथा जानो नेदों नोंबो नोंबो नेदों फिथा जागोन नोंबो जागोन जागोन जाग्रा फैबोबाय थुलुंगा सासे ओरै फैलाय फिथा जानोबा गावनि फट'खौसो नायनो गावखौसो नायनो फैबाय नोंखौ नुवा फिथा जागोन थुलुंगा फिथा जागोन गाबाय नै दानाबा जाफैग्राफोरा देनो मोनबाय होखावखादों जेन मागो आरो मागो बायदि मोनलायलांबाय आङो ओं नै जाग्राफोरा नेगासिनो माला मोनगोन ना थुलुंगा नेदों मा सिरि सिरिब्रा इनो ओइ टिना नोंलाय नों जागोन ना जाया सानुसा जागोन नijiranarzary जागोन नोंबो जागोन एसेयाव रायलायहरफिनलायदों बेहा नायलाय रायलायहरफिनबावोहाय दे मिनिलाय ए सिनायबायना आंखौ फैबाय थानायखाय सिनायथारबाय गथ'आ होखाव हाब माथो उवाल सोलायलायनाय जादों माबाखौ उवालखौ सोलायनो हायो सोरबा गाहेनसो होखाव माबार गेब्लेनांगौ दै माबार गेब्लेनांगौ खामानि गैया उवाल होनफ्लांबाय थायो आं माबा मैयानिफ्रायनो थानो होनाया
बुस्थुआ माने जानो लुगैथारबाय नामा थुलुंगा माने मोसौ फैनाय बायदि नै दा दागासिनो मोनब्रै जाहांबाय मोनब्रै शुक्रबार खालि फिथानि सिमल' ओंखारबाय देनो हायासै जोङो एसेल'खाहाय नायनो नोंजों दानो मोनबाय नै गुदुं गुदुं फिथा फैद' सोर सोर जायो थुलुंगा आनस फैद' जानोसै एसे खामावनांगौ नै मोनबाय नै फिथा जाग्राफोरा दे जालाय गोथाव नङा फिथाया गोथाव सासेथ' नायनोसो नागिरो मबाइलखौ गोथाव ना थावा गोथाव नंगौ नाङा दे बुंलाय गोथाव खाथियावसो फैयो मबाइलाव गोथाव सासे आरो फैया नै लाहाजिनानै गोथाव ना थावा दे बुंलाय गोथाव नंगौना गोथाव नङा होनदो खाबायसो लानो संदोंनो